नोंथांमोनखौ आंनि जिबि ब्लग इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय नोंथांमोन नायग्राफोरनिसिम। दा आं दंफैयो आंनि बारियाव। आङो दा नै गायदों टमेट' सिजेन्टा कम्पानिनि नील जादा। बिथिं बान्दा कफि दंमोन थोबहांगासिनो। बहुद खस्थ' आरो दा आङो नै बिदि खुन्था होदों, बिराद खाखोबाय थानांदों आं दायो। नै आखाइफ्रानो गोजा जाजोबलायबाय, माने बिराद माबा नाङो आरोना, कालार नांजोबथारो नै। माने बेखौ खाखो खाखो होनांगौ, नङाबा फिथाइया हायाव नांबा गेलेनायनि चान्स थायो। आरो खायसे बिदिनो जिगाब होनानैबो गायो, खिन्थु खानायाव एसे दिगदार जायो आरो बिजौफोरखौ माने गास'फ्लाङो, बिफांफोरखौ माने सुबिदा जाया आरोना। बेनिबो मोनसे प्रब्लेम जायो जिगाबाव होनायफ्रा। आरो फिथाइफ्राबो एसे सेवनानै थाबाय। दाथ' नै दा फेब्रुवारि लास्ट, दानि अखा बोथोर, बेखायनो माने बिदि खानांगौ आरो माने बिदि गायोब्ला मोजांसिन आरो। दा देखायनोसै आं नोंसिनो आंनि बागानखौ, नायलांबाय थाबानो जाबाय। बेनो आं बिदि खाखोबाय आरोना, नै बिदि खाथारनांगौ, माने मोनफ्रोमबो थानिखौनो खानांगौ। फिथाइ लाहांबाय मोनफा मोननै, दा नै फिथाइया बहुद दंबावोसो, खाखोनो हाथारा। बहुद खस्थ' खेथियगा, ओरैनो नङा। साख्रि मावबाबो बेनो टेनसन, नङा होमबा? माथा बायनांगौ जायोब्रा। दा बेनोसै खेथियाबो बेनो, साख्रि मावबादि जि, जाय साख्रि मावग्राफोरल'सो बुजिसिगोन, नङा होमबा? सरकारनि गुन्दै जानाय। दा आंनिया बेनोसै, गावनो मालिक, गावनो मावनाय नालाय खस्थ'आथ' दंखायो जेरावबो। नै बिसोरनो खाखोनो हाबाय आं। जानायालाय जादोंमोन, खिन्थु बहुद खस्थ' मस्थ' दुखु जारलाजों एसे बारग'हां जादों आरो। नै बिदि बेमारा जादों माने, बिदि जाबाथाय माने बहुद प्रब्लेम आरो समस्या। हाया माने फाहामनो हानो नागिरथारा। बहुद मुलि होबाय आं, दासो नै एसे एनै फैदों गोरलै, मोजां जादों आरोना। मोजां बिलाइआ नै बिदि जानांगौ आरोना। बेबो एसे प्रब्लेमबाव, नै नायनायाव मोजां नङा। मथा मथि नै बिदि आरोना, बेयो जाबाय माने फुरा क्लिन आरोना बेफोरो। दंबावोसो नै खानांगौ, बेखौथ' खानायानो जायाखै। हायालै हारसिं मानसि, बहा हानो एसे बुरजाखौ, रोमै रोमै नुलायखाथारो। सिगाङाव गायनायाथ' मोजाङै दाम मोनदोंमोन। फायखारि रेट आङो 22 थाखानिफ्राय स्टार्ट मोनदोंमोन। ओमफ्राय 20 थाखा, 19 थाखा, 16 थाखा, 14 थाखा बेफोरसो मोनदों आरो। बिलाथि बागाना नायदो नै, बिदि गायनांगौ। बेयावबो नै फुलि जागायनायाव फांसे थानाया मोजां जाखाथारदोंलै, बेनियासो। बेनो आरो आंनि बिलाथि बागाना, दुखु जारलाजों बारग'बोनाय बिलाथिसो होननाय जाबाय नै, फाग्लासो। नै बोरै जानांगौ, खम गाबदों बे, हाख'वा बेराम जादों बेस्रा। नै आंनो एसेबां टेनसन, आरो बिसोरथ' मा जाबावनांगौ बेफोरनि। होनबाबो नै दुखु जारलानि गेजेरजों मुलि सारनाय हिसाबै एसे ट्रिटमेन्ट खालामदोंमोन नालाय, एसे मोजां फैहांदों नै। फारसेथिं मोजां फैबाय नै, खिन्थु बेखिनिथिं मोजां फैया, बिथिं मोजां फैबाय। रावबो जेबो नङा दे, फांसेयाव जाहोनांगौमोन होला आरोना बेयो, प्रडाक्ट होला। बेफोरबो नै बहुद समयसालै खेथि मावबाबो। बेहाथ' मा आगथिया नै थाइग्रोबाय,
मोजां फिथाइया माथो खालामबावनो। बेखौनो मोजां ट्रिटमेन्ट खालामनांसिगोन। गायबाय जेला खस्थ'आथ' लानांसिगोन, फैसाबो गारनांसिगोन। नैबे कफि बोरै नुखो नोंथांमोनहा आंनि बेलाथि खेथिखौ नायनानै? मोजां मोनदों ना मोनाखै? मोजां मोनदोंबा कमेन्ट्सआव हरबानो जाबाय, आरो सोरबा गायनो सानदोंबा सोंहरनो हागोन कमेन्ट्सफ्राव। कमेन्ट्स बक्सआ फुरा अपेनखा। बोरै गायनांगौ, मा मुलि होनांगौ समाय मथे, मा होनांगौ सोंहरनोबो हागोन। आंनि जाखिनि रोंगौथिखौ आं खोन्थानो हागोन आरो। रोंखायोबाथ' मोजांसै। आंनि नोंथांमोननो बेलाथि बागानखौ देखायनाया एसेनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामदो, आरो